I do. It's hard to escape all the problems. เอ๊ะป้าฉันจะอะไรไปกูทำมาตาไปสกัดมันแกงเดียบีไอ้พันเท้าสกัดโดไม่ป้ากูยืนด้วยไทยนะว่าฉันจะอะไรไปแต่อันนั้นพันจะคือจะทำกันนึงบ้านนี้ว่าบุตรบังรักจึงกันสิงคารินบ้าเฮ้ไอ้พันไม่ได้ชิมานุเนี่ยดิสก์ทำมันครับโมบายละเพื่อนนะอายุบ้านฉันเลยมาจากสิบเลยโมบายละอันนี้โมบายละวอร์ดDohai nam phalos nudung mana le nungni mo la maba history nudung ne ye ma historian katai nungni mobile dang khala ne ye ma bung ne ay bung finlai is ma go to hai belai mobile bung ne kha normal ja gula ye maba history ne ma history tai nudung ne nungni mobile law angkai nungni mobile dang khala ne ne jai bele ma history ay ne phage de jala nan muntia ma history ye नै फिसा आं स्कुलखौनो थांफेरबायनो मोनाखै खखौनो आं मोजाङै मोनथिजोबा नोंसासो बिफा फिसाला लेखा फरायनाय दा नोंसोर मोनथियाबा सोर मोनथिनांगौ आं बिमा जाम्बियालाय अबेनिफ्राय मोनथिनांगौ बेखौलाय नंनायालाय नंगौलै आयै नाथाय आंनि मबाइलखौ आंनो दांहोजालाय मा बुस्थु नुखो बेलाय मा हिस्टरि बियो ओइ गथ' नोंनि थाखाय आं सासे मास्टार नागिरबाय गाबोननिफ्राय थांदोसो नोङो अबेयाव थांनांगौ बाबा टिउसन लानो औ टिउसन बायदिखौनो सानना लादो थेवब्लाबो बे क्लासआ नोंनि थाखाय एग्जामाव फैग्रा नङा बेलेग क्लास होयो बेखौ लाखांनायनि उनावसो एसे नोंनि साननाय हनायफ्रा सोलायसिगोन गाबोननिफ्राय सानसेबो खथि खालामनो मोना मिथिबाय जागोन दे बाबा थांगोन आङो ओमफ्राय आंनि मबाइलालाय मबाइल दांनो मोनला नोङो बे गाबोननिफ्राय नों लाजेनगोन कर्सआ जोबबासो नोंनो मबाइलखौ होफिनसै आङो आयै आं मबाइल गैयाबा थानो हानाय नङा आं जेबो बुंनो हानाय नङाहाय ओइ नोंसोर बिमा फिसायाव सावरायबाय थानांला गावबागाव खामानि मावदो आरो गथ' गोसोआव ला मा खाफाल सोरजि हरखो आफा गसाइ नोङो आंनि बे जिउआव मबाइल गंसेखौनो बिफायासो सेना लाफिनबाय लालाला द्रें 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 ओइ आसोल र' मा भाइ नोंखौ दहायनिफ्राय नायबोगासिनो माबा सिरि दरसि ब्रेकआपफोरसो जाखो ना माखो माथो एफा बेमारि थां माथां आयु माबा थाबायफानो बरिंसो मोनबाय आं माबा हिन्जाव गोदानजों थाबायफानाय थां माथांसो मोनबाय आङो हा सेंग्रा नंगौना नंला जाखो नोंलाय